जे आंखौ बा जोंखौ बेवहाय दिनै गावनि रेजर्ट ओपनिंआवहाय हांख्रायहरनायनि थाखाय आलासि महरै थेंक इउ स' माच आदा आरो नैबेयावहाय जे बेबायदि रेजर्ट ओपनिं जादों दिनै रेजर्ट खुलिदों बिराद गोजोननाय मोन्दों जोंनि रायमना नेसनेल पार्कनि एसेल' सानजा फैनानै नोंथांमोना बेनि लेफ्ट लाबानो जों बेखौ मोनफैगोन बेयो जाहैबाय रायमना जंगल रिट्रिट ना बेवहाय बिराद मोजां मोजां फेसिलिटि खालामदों आदाया नोंथांमोना खेबसे नायफैथारदो भिजिट खालामफैदो होमब्लानो बिराद मोजां मोनगोन थ' बेवहाय रायमना नेसनेल पार्कआव फैयोबा बेयावबो खेबसे हाबनानै नायफैथार आङो दिनै बेखौनो बेनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सिगाङावहायनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय बयनिसिमबो दिनै 2025नि 25 जुलाइ दिनैहाय नैबे रायमना जंगल रिट्रिट रिजर्टआ दिनैहाय ओपनिं जाबाय जोबोद मोजांनि खोथा आरो जोंबो बे हाबाफारियावहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों आरो आंजों लोगोसे मनिसाबो दङ आरो आङो बिथां आदा समनाथ नार्जारिनिसिम मेनि कंग्रेसुलेसन जासिहरो आदाया दे एबा मोजां गोग्गाथाव बिराद मोजां रिजर्ट गोदान खुलिनो हाबाय स' बिनिसिम मेनि कंग्रेसुलेसन स' आं बेखौनो बयनिसिमबो आं खावलायो दे नोंथांमोनाबो फैदो मालाबाफोर बे लामाजों थांबाय बायोबा फैबाय बायोबा निस्सय नैबे रिजर्ट गोदानावहाय हाबफैनो हागोन आरो फिउचारावहायबो उनावहाय मोजाङै लाबोबावगोनखौ आसा खालामबाय आरोना बेयो रायमना माबानि सिरजानि एसे फैनानै लेफ्ट साइड हाबनानै मोनगोन आरोना एक्जेक्टलि लकेसना औ राइट साइड सिरजानि राइट साइड